गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंसिनिसिम बावहरग्रोबाय लोगोफोर आरो आदै मादै आब' बिनानावमोन आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो आंनि बे दैमारि इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनगोन। आरो लोगोफोर आरो आगैमोन बिनानावमोन बिब'मोन अननानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायदो लोगोफोर। जों बहा दंफैयो नै दा जों बन लांनो फैदों आरोना। बोरै बनालाय माथो थाइलादब बिसोरलाय बनालाय मारै बनानै थाइलादब जाखो। साल बिफां नागिरनाया थाइलादब बिफांसो मोनबाय नै लोगोफोर। खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों होननायसो जाबाय लोगोफोर। अहायं फुलाबारि हाजं जंसो जाबाय बनानो। नै जोंहा बन लांफैलायबाय लोगोफोर। ओंखाम संनो बन गैला नालाय ओंखायनो बिसि फिसाय बोराय बुरि आजाफोरा जों बन नागिरफैलायबाय। आंहासो बन हास'नायाव जिदिनो जब्बो गोलैखाबाय। गाजाखासो थाब्ले सालायखाबाय लोगोफोर। जब्बो गोलैखाबाय। हाग्रायाव नङा दे लोगोफोर, हाग्रायाव हाबनो मोनला नालाय बेनिखायनो जोंनि हाग्रायाव हादान गोदान सिफायनायाव लांफैलायबाय आरोना बनखौ लोगोफोर। थाइलादबसो नै बिफाङानो बनानो उलाबोलांसै। गारियाव लर होबाय जोङो लोगोफोरनि एसे मोनाबायबो न'आव थांसै लर होखांनानै जाबाय। बेखौ लाङो नामा थाइलादब होननायसो जाबाय। सेंग्राफोर आगैमोन आं नोंसिनो मोनसे रियेल घटना खोन्थानि दै। सेंग्राफोर खोनासं। थारमाने थाइलादब होननायखाय गोसोखांदों आरोना आङो। जों बन थाइलादब लाबोदों नालाय। सानसेखालि जोंनि गामि खाथियावनो दं आरोना जोंहा आदै जायो। हौवा गोदान जाहैबाय, हाबा जागोदानमोन जाहैबाय। बिहावनि न'आव आलासि जाहैदोंमोननो। बिहावाबो गोदान आरो गावबो गोदान नालाय नुज्लायजेनाखै नालाय दाना अर सायनायाव गोजां बोथोरनि अर सायनायाव बिहावा उमु सुमु जानानै बिजामादैनाव सोंदोंमोन जाहैदों। बिजावैसो नोंसिनाव मा मा बिफां दङ होननानै। दाना बिजामादैया लागावबाय जाहैदों। थाइलादबल' होनबायनो खनसे। गैलाबो जाहैदों ओमफ्राय। थारमाने सिनायज्लायाखै नालाय लाजिलायो आरोना नुज्लायजेनाबा। मिनिनानै थैखानोसै जोङो। सेंग्राफोर आगैमोन नोंस्रा बिदि दाजा दे। जाफ्लांनोबो हागौ खेलला मोजाङै। लोगोफोर नुजेनलायाबा लाजियोना सेंग्राफोर। गोबावजों खनसे थांजेननायाव बोरैबा लाजिनाय मोनो आरोना। बिदियावनो उमुख सुमुख मा रायलायगोन मा मागोन जायो आरोना। मोजां खेल लाखा सेंग्राफोर। नोंसोरबो बेबायदिनो जाहाथे दाजा रायलायब्र'आ आरोना। आं थगायाखै दे सेंग्राफोर, एकदम रियेल घटनासो। नोंथायगौ आरोना। जोंनिनो गामि खाथि जायो, जोंहानिनो आदै जायो। कारेक्टखा लोगोफोर, थगायाखै आङो। रियेल घटनासो बेयो। बिराद मिनिनानै उदै बिगुर साजोबखादों जोङो खोनानानै। थैखानोसैमोन थांफाग्राफ्रा खिन्थानानै। फाइनालि जों न' मोनफैबाय लोगोफोर। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनसिगोन।